खुलुमबाय रायजोफोर दायो आङो दंफैयो चिरां जिल्लानि आमगुरि फाथालमारियावहाय थांनाय मोनायावहाय बेबायदिनो दुखुनांथाव जाथाय जानानै थांदों। ओमफ्राय आदाया आंखौ कल खालामनानै लिंहरनायलाय जोंथ' भिडिअ खेबग्रा मानसि जेरावनो लिंहरो बेयावनो थांनो गोनां ना। दा आङो दंफैयो मा जाथाय जानानै थांदों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन आरो। बैनो आमगुरि बाजार ओमफ्राय दायो आङो मेन लकेसनाव मोनफैबाय। नै बेबायदि अबस्था आरोना, जोबोद गोरिब थाखोनि मानसि। ओमफ्राय दिनै थांनाय मोनानि बारहुंखाजों नैबे थिङा साफा उरायजोबदोंनो। दा आदाया आंखौ लिंहरनाय हिसाबैहाय फैबाय। आं सिङाव हाबनानै नायनि। नै बेबायदि आरो, बेयावनो उन्दुदोंमोन। ओमफ्राय इन्जुराबो नांदरनिसो नै, एसे थुब्लानो माने जिखायो आरोना। अन्नानै रायजोफोर बे भिडिअखौ जायफोरा नायदों बयबो शेयार खालामनानै हो, जाहाथे नोंथांमोननि शेयारजोंनो बयबो नुनानै थाइसे थाइनैब्लाबो सहाय खालामनो हायो। नैबेफोरो गासैबो फेराइफ्रा फोरला फोथा जाजोब्बाय आरो। ओमफ्राय थिङा बाजै थिङा बेनो ने? औ बेनो थिङा। ओमफ्राय माबायदिथो जाया? खेबसेनो उरायनानै थाहैजोबदों थालिर बारियाव। मानसियाथ' जेबो जायाखिसै ने? जेबो जायासै, उन्दुनो मोनासै। ओमफ्राय हराव अबाव उन्दुखो? बेहाय थाबाय ओरै हाबस्लाब मोनासै, उरायखांनानैसो बैयाव हाबनो मोनबाय। नैबेयावहाय ने? खुनुरुखुम नैबेयावहाय थानांबाय। जोबनानै ओमफ्राय माबायदि बेयो आदा? बेबो एसे लाजाखाया, जिजोबनायसो। जिजोबनाय ने? गासिबो जिजोबनाय। ओमफ्राय जेनेबा नों मा खावलायनो सानो बे भिडिअनि गेजेरजोंनो? लिंहरबाय जेला। दा जोङो गैथारा नालाय उराय जानायखाय एसे एनै थाइसे थाइनै मोनो खोमा होननानै जोङो बेखौनो खावलायनो साननानै बिदि लिंहरनाय जादों। थिंफोर एसे बायनानै लुना थानो हानायनि रायजोफोरनाव दानि बिटिसि सरकारा एसे सहाय खालामब्ला बिराद गोजोननाय मोनगौ सारमोन। दा न'आथ' ओरैबायदि अबस्था जाजोब्बाय नै, दा मोनायावबो उन्दुनायनि अबस्थायानो गैला आरो। दा मय उन्दुगोन मय मागोन जाबाय, ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय। ओमफ्राय ओरैहाय आदा आरो बाजैमोना दानि बिटिसि सरखारनावबो रिकुवेस्ट खालामबाय, खावलायबाय। दा सारमोना नुसनबायदोंब्ला निस्सय सारमोना बिसोरनि थाखाय माबा मोनसे सिन्था खालामगोन माने फोथायनाय दं। ओमफ्राय बेजों लोगोसे आदा आरो बाजैमोना रायजो राजानिसिमबो थाइसे थाइनै खावलायदों। ओमफ्राय नैबे गुना थिं माबा माबि बायनानैहाय खाथाब खुथाब थानो हानायनि अबस्थासिम रिकुवेस्ट खालामदों आरो। बर' न'खर ओरैबायदि दुखुथिया गैयि न'खर आरो। जों एसे एनै सहाय खालामलायनि, बिनि बांसिन जोङो इसोरनिफ्राय बोर मोनगोन। मानो होनना बुङोब्ला गोरिब थाखोखौ बेबायदि अनसायोब्ला निस्सय बिनि हिसाबा इसोरनिसिम थागोन आरोखि। न'आ बेबायदि आरो नै एकदमबारे फिसाल'खा, नै बेयावनो थानांबाय नै। आयै दुखुनांथाव, दावबोग्रासो देरसिनगोन आरो माथो खालामबावनो, बिराद दुखुनांथावनि बाथ्रा। जोंनाथ' अनलाइननि माबा गैया, जाया बेखौनो मानिथो गामिनि कन्टेक्टबो गैया। दे बाबु नोंनि कन्टेक्टजों एसे अननानै दिहुनना होबा आराम मोजां मोनगौ आं। माने होनोथ' हायो, माने आं एसे उसुबिदा मोनलायलाङो आदा। अननानै होदो बाबु सना। माने खावलायदों आंखौहाय, माने आंनि एकाउन्टखौहाय माने पेटिएम नाम्बारखौहाय होनो थिनदों आरो। ओमफ्राय उसुबिदा मोनलायलाङो, आं उफाय गैया। ओमफ्राय नै खावलायबाय हिसाबैहाय माने आदाया होनदों आरो, नै एसे एनै थिं बायनानै खाथाबनानै गुना गुनि बायनानै खाथाबनानै थागौ होनदों आरो। ओमफ्राय ओंखामबो गैयानो, ओरैबायदि दुखु मोनफैबाय आंबो नुनानैहाय। बर' न'खर, दा मा खालामनांगौ जाखो। दा जायफ्रा बिसास खालामो सोना हरदो, आं नेक्स्ट भिडिअ लाबोगोन जायफ्रा हरदों बिसोरखौहाय आं स्क्रिनशट लानानै आरो। दा बर' न'खर आरो गावजों गाव सहाय होलायनि, मानो होनना बुङोब्ला नोंथांमोननि सहायजोंनो जेन बे आदाया गुना बा थिं बायनानैहाय खाथाबनानै थानो हायो।